खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ दिनैनि गोनांथार बर' रादाबाव बरायबाय। मिजिंथियो अबुंलावरिनि अननायाव गासिबो गाहामै दङ। दिनै नोंथांमोननि सेराव लानानै फैदों गुसुं समनि गेजेरावनो गोबां गोनांथार रादाब। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांनो गुरै खावलायबाय। गिबि रादाबाव दङ मिरु एबसुनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव डक्टर अभय बेंक। 18थि बड'फा उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थानि थाखाय सायख'जानाय मुंदांखा समाज सिबियारि लोगोसे देहा फाहामगिरि प्रफेसार डक्टर अभय बेंक बिथाङा दिनै फुंबिलि समाव मिरु एबसुनि गाहाय मावख' बड'फा हाउसआव दान्दिसे दावबायफैदों। दावबायफैनाय बुब्लियाव मिरु एबसुनि आफादगिरि मानगोनां दिपेन बर' आरो एमएलए जयन्त बसुमतारी बिथांमोना गेदेमाखौ बरायो। गोजोनथाव खौरां, जा समाव आसाम सोरखारा बर' बिजोंखौ बिमा बाथुल नोजोरै नासयदों, बे समावनो बर' बिजों फरायना गोबां बर' फरायसाफ्रा गोजौ जांख्लायाव दावगालांनाय खौराङा सिगाङाव फैदों। बिजनी हालाम चिरां जिल्लानि डक्टर देबराज मुसाहारिया बर' बिजों फरायनानै जाफुंसार। बिथाङा दायो एनआईटी रायपुरनि एसिस्टेन्ट प्रफेसर महरै साख्रि मोनबाय। बिथाङा हाइ स्कुलखौ बर' बिजों बिजनी बान्दब ओइचएस स्कुलाव फरायदोंमोन। बिनि उनाव ओइचएसखौ बिजनी कलेज बिजनीनिफ्राय उथ्रियो। उनावहाय सीआईटी क'क्राझारनिफ्राय बीटेक इन इलेक्ट्रनिक्स एन्ड कमिउनिकेशन इन्जिनियाराव पास खालामो। बिनि उनाव आरोबाव बिथाङा एमटेक आरो पीएचडीखौ एनआईटी अरुणाचल प्रदेशनिफ्राय खालामनो हायो। आथिखालाव बिथाङा एनआईटी रायपुरनि एसिस्टेन्ट प्रफेसर महरै गिदिर बिबान रुजुनबाय। इउएनबी ट्रुस्ट आरो एबसुनि बानजायनायाव देग्लाय 2021 मायथाइनि 18थि बड'फा उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ दिनै क'क्राझाराव गथायबाय। बान्था मोनगिरि महरै समाज सिबियारि आरो देहा फाहामगिरि डक्टर अभय बेंकनो दिनै 18थि बड'फा उपेन्द्र ब्रह्म सुबुंथिनि फायखि बान्थाखौ गथायबाय। प्रफेसार डक्टर अभय बेंक बिथांनो दिनै बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव मोनसे मेहेरगोनां साबना हामना हाबाफारिजों मान बावनानै गथायनाय जायो। हाबाफारियाव बिटिआरनि गाहाय प्रमद बर', आसामनि मन्त्रि उरखाव ब्रह्म, मिरु एबसुनि आफादगिरि दिपेन बर', बर' थुनलाइ आफादनि आफादगिरि तरेन बर' आरो गोबां गेदेर गोलाव सानसुमा मेलेमजिबि सुबुंफोरा बाहागो लायो। दानिया फैदो गुबुन मोनसे खौराङाव। रायजोआव जा समाव भारत आरो आसाम सोरखारा उदखारि बिग्रायारिफोरजों गोजोन सावरायना गोरोबथा खालामना सान्थि लाबोदों आरो सावरायनाय सोलिबाय थादों, बे समाव मोनसे सोमोनांथाव रादाब। हौवाफोरनि सोलाय लोब लोब लाइमोन सिख्लाफोरा उदखारि आफादाव जगदान होदों। बे खौराङा रायजोखौ साननो सिन्था खालामदों। खेबसेयैनो 7 असमिया लाइमोन सिख्लाफ्रा फरेस्ट बरुवानि आलफा आयाव हाबहैदों। हाबहैनाय 2 सिख्लाफोरा साधारन नङा, साफा गोख्रों गेलेगिरि। राफोद गेलेगिरि जानायनि उनावबो मानो उदखारि आफादाव जिउ दानहैनो गोनां जाखो? दा बे मोनसे रायजोनाङै गेदेर सोंलु जानानै फैदों। दासिम बिनि बागै गासै बाथ्राखौ मिथिनो हायाखै। मानि थाखाय उदखारि आफादाव आगान होखो? खौरांनि बायदिब्ला 2 गेलेगिरिया गेलेनो थाखाय न'निफ्राय ओंखारबोदोंमोन। 2बो हादरा थाखोनि गेलेगिरि। आसाम मोब्लिब बिफान एपिडिसिएलनि थिसननो गोनां अफिस काम फिल्ड एसिस्टेन्ट हेफाजाबगिरि आरो ड्राइभार एमप्लयिज रिक्रुटमेन्टखौ केन्सेल खालामबाय। खौरांनि बायदिब्ला एपिडिसिएलआव मावसुमा थिसननो गोनां आनजादखौ माखासे जाहोननि थाखाय बातिल खालामबाय होनना फोसावबाय। गांसे फोसाव बिलाइ लाइजामजों बे बाथ्राखौ फोसावबाय आरो माब्लानि समाव आनजादखौ खुंफिननाय जागोन मिथिनो मोननाय जायाखै, अदेबानि बिथांमोना फोसावाखै। दानिया फैदो जोबथा खौराङाव। बर' हारिनि थरनै अलंबारनि मुसुखाया बेरा गैयैयाव आलाय सिलाय नुथायाव। टिपकाय दुलिगावआव थानाय बर'नि बिफा बड'फा उपेन्द्र ब्रह्म आरो बर' जोहोलावजो टेंफाख्रिनि मुसुखाया बाउन्डारि गैया, जायनि जाउनाव आलाय जाब्रे थासारियाव नुनो मोन्दों। बर' हारिनि 2 अलंबारनि सोरगिदिं वाल बेरा होनो सांग्रां बर' फिसाफ्रा खुंथायखौ खावलायदों। मानोना गुबुन हारिफ्रा गाव गावनि हारिनि गेदेमाफोरखौ जोबोद समायना रैखाथियै साजायना जोथोन लायो। बेनिखायनो बर'नि 2 गेदेमानि मुसुखाखौ समायना लाखिनो वालनि जोबोद गोनांथि होनना बिथांमोना बुंदों। रादाबा एसेनोसै लोगोफोर। अन्नानै भिडिअखौ लाइक, कमेन्ट, शेयार खालाम आरो चेनेलाव गोदानै फैदोंब्ला साबस्क्राइब खालामनो गुरै खावलायबाय। उननि समाव फैनो गोनां गासै भिडिअखौ मोननो थाखाय गोजोन्थों।